माखासे लामाफोरा जोबोर गाज्रि न तामुलपुरनिफ्राय फैनानै मोनसेबो लामा मोजां मोनबोआसै नि मेन लामायासो आरो लामाया जुदि मोजांबा गामिबाबो टाउन बायदियानो मानो होनबा कारेन्टथ' दंखायो लामाखौ नुबाय बेसेबां गोबावसै लामाया 17 बोसोर BTC नियावबो दै जेबो दैनि जेबो प्रब्लेम गैया गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै आङो उदालगुरियाव मैया हरनिफ्रायनो दंमोन आदा आलफ्रेड फंबाय इंलिश मेकार बेनिफ्राय नै जा फंबाया जोबोर मोजां माने सावगारि आखियो फंबायनि चेनेलखौ नोंनि माबाजोंनो बुंनानै होलाय जागोन आंनि चेनेलनि नामा FXB आर्ट गेलारि होनो इउटिउबावहाय नागिरबा मोनगोन थैंक यू फंबाय बेनिफ्राय इंलिश मेकार फंबायाबो लाबाय आदा आलफ्रेडआबो बानायनानै लाबाय ओमफ्राय दा आं गासैखौबो बिदाय होनोसै आगै ओमफ्राय थादो थैंक यू जोंखौ बेफोरबायदि रायदावनायनि थाखाय मादै थादो दे बेनिफ्राय आदा आलफ्रेड आरो फंबाय इंलिश मेकारखौ दिनै जोंहानि न'जों लांगोन आङो जोंनि माखासे देखायनो गोनां दङ जोंनि जायगा एरियाफोरखौ जोंनि जायगायाव बेरायफैया बिसोरो बेनिखाय आं उदालगुरिनिफ्राय बिसोरखौ दिनै लानानै थांफानानै माखासे जायगाखौ आं देखायलांगोन थौदोब्ला फंबाय आदै खुलुमबाय जोबोर मोजां कल'नियाव दङ आदै आयौ जोबोर मोजां कल'निया आइ गयबारि मादै खुलुमबाय जोंहाना मोनफैबाय रकि जाम्प रकि हेन्डशेक खालाम रकि चलो रकि जाम्प गुड जाम्प रकि जाम्प दे बे आंनि भागिन आब'नि फिसाजो खुलुमबाय Great to meet you, bro. Welcome. Thank you. Welcome. Wow, ini aronai. Bung sampai aronai jangan lah. Hai. Rocky. Coba. Foi. Alasi udah jangan foi. Ayo mah ini nih. Ai. Alasi udah nih. Oh. Hello, logoper. Nih. Montpellier lah. Foi no. Biar. Pagin. Alfred dah. Biar pagin. Jasmine. Kang mau tid. Pagin biar. Angni pagin. नाय लुनाय संनाय खावनाय माइ गायनाय दानि जुगावथ' गैखाया दानाय लुनायबो गैला माइबो गायनो रोंला संनाय खावनाया एसे एक्सपार्ट जाबाय आरो न'खर लाखिनो हाबानो जाबाय संनाय खावनाया एसे मोजां गोथाव संनानै जाहोनो हाबानो जाबाय आरो ना दिनै आंनि न' गामियावबाबो गामि भितरावनो लाना फैबाय आं फंबायखौबो आदा आलफ्रेडखौबो बिसोर टाउनाव थाग्रा बाट टाउनाव थाबाबो बिसोरो मा गामि बेरायो दिनै आं बेखौनो सोंनो लुबैदों आरो माखासे लामाफोरा जोबोर गाज्रि न तामुलपुरनिफ्राय फैनानै मोनसेबो लामा मोजां मोनबोआसै दाथ' गामिथारावसो दङ आङो माबायदि मोनो बेफोरबायदि गामियाव माबायदि मोनदों नोंसोर गामि भितर गफ' हाबफैनो मोनदों ना दानि जुगाव गामिबाबो गामि होनजाला मेन जिनिसा जाहैबाय लामाया मोजां जानांगौ आरो लामाया जुदि मोजांबा नों एनि टाइम थांलाय फैलाय खालामनो हाबायना खस्थ' गैया आजिखालिथ' गारि मथरानो दंजोबो बयनावबो आरो गावनाव गैयाबाबो जेनेबा बे अट' टेम्प' बायदिसिना बेटारि गारि दङ माने थांब्रब फैब्रब हायो आरो इजिलि माने मेन लामायासो आरो लामाया जुदि मोजांबा गामिबाबो टाउन बायदियानो मानो होनबा कारेन्टथ' दंखायो मबाइल नेटवार्क नाङो आरो दानि जुगाव मा नांगौ दानि जुगाव नांगौआनो जाहैबाय मेना जाहैबाय लामा मोजां नांगौ बेनि उनावहाय नोंहा मबाइल नेटवार्क नांगौ कारेन्टआथ' दंखायो आरो दैनिबो प्रब्लेम गैया नोङो गामियाव नों जानाय लोंनाय गावनि बारियावनो मैगं थाइगं गायनानै गासिबो जानो हायो गामिनि बायदि माने सान्ति लाइफ गैया आरो जोंथ' बिदि जायगाखौसो लुगैयो दा सान्ति गामि खना लामायाल' मोजां जानांगौ आरो जुदि लामा मोजां जानाय लोगो लोगो सिन्था गैला बे टाउनानो एखे दानि जुगाव गामि टाउननि खोथा गैला दा जायफ्रा माने गिदिर सिटियाव थायो बिसोरथ' दा गामि फारसेसो नागिरनानै फैयो सान्ति नागिरो दा बेनो आरो जायफ्रा माने रोंबाय राबाय बा एसे थाखा खामायबाय बिसोर टाउन खारनो नाङा आरो गावबाव गामियावनो थानानै मोजां न' लुनानै थानांगौ गामिखौ डेभेलप खालामनांगौ बे आरो जोंना बांसिन मानसिफ्रा गोदोहाय गामि गारनानै टाउनाव थांनायनि मेन खारनानो जाहैबाय लामा मोजां गैयामोन थांब्रब फैब्रब खस्थ' स्कुलफोर मोजां गैयामोन ना कारेन्ट गैयामोन
बेफोरबायदिनि माने फिसाफोरनि फरायनायनि सुबिदानि थाखाय गोदोफोर माने गामि गारनानै टाउनाव खालामोमोन दा बेफोरबायदि सुबिदायाथ' जोंनाव दा गामियावबो मोनबाय थांब्रब फैब्रब दसेनो नोङो दा बेनि थाखायनो जों माने फकास खालामनांगौ लामाखौ मोजाङै बानायनांगौ आरो मेना लामा मोजां माने सिन्था गैया अट'मेटिक डेभेलपमेन्टआ जागोन आंनिफ्राय बुंनांगौआ बेनोसै आरो फंबाया मा सानो आं मा होनबावनो लामाखौनो नुबाय बेसेबां गोबावसो दा लामाया 17 बोसोर बिटिसिनियावबो बे गामिफोराव अन्थायानो गारजायाखै माने फाखा होननायखौनो बानायजायाखै दै लोमना नङा बे गामियाव दै जेबो दैनि जोंनाव प्रब्लेम गैया दै लोमनाय दैखौ जोङो लाबोनानै जोंखौ लोमफैगोन बिदि जेबो प्रब्लेम गोबां गोथौ नङा ना नोंसिनि गामिया बरमानिफ्राय बेसेबां किल'मिटार 13 किल'मिटारल' 13 किल'मिटारल' ओरैनो 15 मिनिटनि लामा जुदि लामाया मोजां हावेनिफ्रायनो बे 13 किल'मिटार आसा खालामो बे फैगोन बोसोराव मोजाङै गासिबो रायजो राजाफ्रा एसे जर होनांगोन सोरखारफोरखौ कन्ट्रेक्टारफोरखौ लामाखौ मोजां बानायनायनि थाखाय जुदि लामाखौ बानायना होआबा जों भट होआ बेफोरबायदि आरो बेफोरबायदि स्ट्रं जानांगोन आरो फैसाजों बायजानो नाङा भट होनायफ्राव सोरबा बे 2000-3000नि थाखायनो नोंना गैलालाय बेकवार्ड भट समाव बायजायोना सोरबा दा बेनो आरो जै केन्डिडेटआ मोजां खामानि मावगोन बा जै सोरखारा डेभेलपमेन्टनि मावगोन बेफोरखौ भट होनाया साबसिन आरो नायनांगोन मानसिखौ अब्ला दिनै जोंनि न'आव बेफोरबायदि फैबाय आंनो लाना फैदो बिसोरखौ उदालगुरियाव थांनानै आंखौबो मैया ब्रा लेंहरबाय जानो फैथारनांगोन नोङो हरनि 7टा बाजियाव फंबायजों आंजों थांबाय ओरैबायदि इन्जय खालामबाय दिनै जों माने ओरैबायदि मोजाङै मोजां आंनि न'सिमबो मोनफैबाय जेबो प्रब्लेम जायाखै लामायाव आं आसा खालामो दा आंनि न'निफ्राय थांनाय समावबो भगबाननि अननायाव मोजाङै मोजां न'सिम मोनहैथो बेनिफ्राय आं बुंगोन मोजां न' मोननानै जाहाथे नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनो आरामसे थांनानै थायो मोजाङै आं बेखौनो सानो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द खुलुमबाय जय बर' हारिनि जय ब्रादार थेंक इउ आलासिया थांनोसै आरो नै आंजों सोर फैदो नाय वा सुन्दुरि गोजा इउटुबार आइजो सुन्दुरि गोजा दे थांदो दे